Senior Bhatti hai nani dekhe district vice president तीन लोग बनो कवर खाइजे बनो या बुखर बजे दयखला गामियाव फाइसक पाइजाक अब दयखला तो चिनि दुमराकारि दक बिसि कलायो ओ दयखलानि सिमि जों एस्ट्राय हेकेबा चिनि चासु हस्पिटालाव थानांकै चाचु बाजाराव थानांकै एस्ट्राय बाजार थानांकै ओ लामा तैनो मा थांगो गे अमो ओ माने जेफ्रुनचि पाराखाका ते जेफ्रुनचिमि हस्पिटालखा आफ्रुनचिमि ओ लामा कोचो माने yang tei thangri manya bridge krini bagai oro tuini problem ke जों जतन आयं तमाकारि तिखाय सनितला तिखाय गुरिउइ जों हस्पिटाल बाजार थाना मा थांगो के अल आमचाइनि लुकुरकनि इमां जे ओ जागाव कैसे ब्रिज उंथुं जोंनो दाबि खाजाक जों बरंगनां इएमबाय अमो जायतक लायो जोंनि बरंगनां एसडि सम जों कयमानि बागै तिनि अ लामा जों खलायरि मानखा अ आमचाइनि लुकुरकनि जे आमसुक बिसिरमै जे फ्रुनचि पाराखाका बसुक बिसियाबो 100 200 जेसपानखा आफ्रुनिसिमि तिनि साक जरा जों अ लामातै जों हिमरिनानि जे बरनो व्यवस्था खलायरिनानि आबो तिनि बंनि फान बायनो बंनि जुबा मुंबायनो जों तिनि अमो खलायरिनानि सम्भबंखा गामसानि लुकुरकनो जों हामजागमुं याफारो तिनि गरियानि सालनि सिगां बरनो जों अमो गरियानि गिफ्ट हिसाबै जों बरनो रिखा के ओ आमसानि लुकुरकनो जों इलेक्शननि सिगांबो साजाक दंमानि जे ओ जागा जों ब्रिज खारिनायनि इनके बंनि इमांनो जों तिनि मुथां खलायरि मामा बाय जों खाव दंथगो के जों तिनि ओ जागाव चिनि बरमगरां एमबाय फितारालाय अमनो जेंगे रिखा गै ओ आमसानि लुकुरकनो तिनिनि ओ कथार सालो जों बरनोबो खिसिसा आयो गुति रखिजा सालायनि नि जों बरनो रिंजाक नर लुबैमानो तिनरो जत लुकुरक फाइजाक ते अफिसियेल लोगो फाइजा हामबाय ब्रिज माने बाहाय मा तंगा थागा ब्रिज जों अबो काहमनो हामनो देहा सुबिदा अंखाता कोचिन देबरमान रुकार के सुबिदा जाखाता मो पारा के तम पारा बो मो खा दयखला सिनिखै yang तमाकारि मो खयां बियां थां yang मो yang खापार थांगो yang ke बियां थां खापार खाय जासराय jasra सिमो खाय तमाकारि सन्त तमाकारि तासिना तमाकारि लायो कोचिन तमाकारि min bu ke तंसला कि देबरमा kahanuka man bagai sing bor watira korolai sunane kaham nongka subida nongka bisibur romoi mo snamja tong mane ha bisibur sug romoi mo one balok bal kamol utui ya tolate ma sa ba chon ko lai ma pakar kai ko taklan mo ka ko snamja moke agi mana agi kun agi kat din base tong congress na kat iko joy sokot tong kom tabu ke ko ni roting kata bahai ma tong obosna to kaham no khaman ma bai ngador bo yang kai dia bo daga thang man lama somaya sarai thangmano yang ko bolka thal thangmano somoi ko tin para oro no jongorong gari mang kata kai